Hello friends, बरायबाय बर्डार जब इनफो YouTube चेनेलाव दा फाइनली एप्लाइ प्रसेस भिडिअ नोंथांमोना मोननो हाबाय बेनो जाबाय GPC JRS बेनिफ्राय CA पोस्टआव जेराव PNRD आव 1500 पोस्ट फैदों कन्ट्रेक्चुएलाव आरो बे जबा नोंथांमोना 60 इयर्ससिम जेब्लासिम जाया मानो नोंथांमोना मावबाय थानो मोनगोन नोंनि बैसोनि सायाव दा बिनिफ्राय सेलेरियाबो बारायबाय थागोन दा आं डाइरेक्ट गोबाव खालामला नोंथांमोना स्टेप बाय स्टेप खोन्थानोसै दा नोङो मा पोस्ट एप्लाइ खालामगोन बिनि सायाव डिटेल्सखौ नायनोबा गासैबो डिटेल्सआ भिडिअ होखाजोबनाय दङ नोंथांमोना चेक खालामफिन क्राइटेरियाखौहाय बैसोआ 18 निफ्राय 45 इयर्ससिम नोंथांमोना मोननो हागोन दा नैबावहाय नै खनसेनो कम्बाइन नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हायो अके दा जेरै जोङो फार्स्टआव कम्पिउटार एसिस्टेन्ट मोनदों ग्राम रजगार सहायक दङ बेनिफ्राय गाव पन्चायत कोअर्डिनेटर जों बाव सेलेक्ट खालामनांगौ एन्ड सेलेक्ट खालामनाय लोगो लोगो नोंथांमोना बेनो जाबाय नेक्स्ट अपसन दङ बेयाव नोंथांमोना क्लिक खालामनांगोन थ' बिदिबा जों डाइरेक्ट बावहाय क्लिक खालामसै नेक्स्ट स्टेपनि थाखाय स' दायो जों नेक्स्ट होनाय लोगो लोगो बेबायदि गोबां माखासे गाइडलाइन्स मोनदों बेखौ फल' खालामनांगोन दा बेखायनो फट'आ नोंथांमोना स्केन खालामनानै थ' नोंथांमोना 20 निफ्राय 100 KB नि गेजेराव होनांगोन बेखौ बुंदों देन बेनिफ्राय साइना नोंथांमोनानो बेनो जाबाय मिनिमाम 10 KB बेनिफ्राय मेक्सिमाम 100 KB सिम बेखौ नोंथांमोना होनांगोन देन बेनिफ्राय डकुमेन्ट्सखौ नायोब्ला गासैबो स्केन खालामनानै नोंथांमोना आपल'ड खालामनांगोन GPG जा एबा नोंथांमोना PNG जा मेक्सिमाम नोंथांमोना 1 MB सिम माने होनो हागोन बेखौ बुंदों आरो देन डकुमेन्ट्स आपल'ड खालामनाया मेट्रिकनि नांगोन ID प्रुफ नांगोन बेनिफ्राय पास सार्टिफिकेट मार्कशीट गासैबो नोंथांमोननिखौ नांगोन जेरै डिग्री लेभेलसिम बेखौ नांगोन एन्ड कम्पिउटार सार्टिफिकेट बेखौबो नांथारगोन होमबासो नोंथांमोना मा इलिजिबल जागोन एन्ड कास्टखौबो नोंथांमोना सार्टिफिकेट आपल'ड खालामनांगोन बैसो 18 निफ्राय 45 इयर्ससिम जोंनि ST आरो बिनि लास्ट डेट होनोबा नोंथांमोना मोनदों 22 मार्च बेखौ बुंदों देन बेखौ मिन्थिनाय लोगो लोगो दानिया जोङो प्रसिड नेक्स्टआव होयोबा जोंहा नेक्स्ट अपसन थांनो हागोन दा जोङो नेक्स्ट होनाय लोगो लोगो दानियानो बेबायदि फैबाय नोंथांमोना फार्स्टआवनो नोंनि नामखौहाय बाव टाइप खालामनांगोन बेनिफ्राय मबाइल नाम्बारखौ टाइप खालामनानै सेन्ड OTP होनांगोन आरो नोंनाव OTP थांनानै भेरिफाइ खालामनांगोन दा जोङो नेक्स्ट फैनाय लोगो लोगो दानिया बेसिक इनफरमेसन बा क्वालिफिकेसन बेनिफ्राय डकुमेन्ट्स आपल'ड बेबायदि जों मोनदों देन फैनाय लोगो लोगो दानिया स' नोंथांमोना बेखौ गासैबो फिलआप खालामनांगोन दा नोंथाङा मा पस्टआव बांसिन माने इन्टारेस्टेड दङ प्रिफारेन्स 1 2 3 सेलेक्ट नोंथांमोना खालामनांगोन दा एग्जाम्पल जोङो फार्स्टआव हमना ला जों JRSखौ होबाय नोंथांमोना माखौ होयो गावनि बाथ्रा देन बेनिफ्राय जों थार्डआव जोङो GPCखौ होबाय दा बेबायदि टाइपनि होबाय आरो स' दानिया नोंथांमोननि नामखौ होदो नामखौ थाखाबाय एक्सुवेलि डेट अफ बार्थखौ होदो जेन्डारखौ सेलेक्ट खालामदो बेनिफ्राय फन नाम्बारा थाखाबाय मेल एड्रेसखौबो होथारनांगोन कम्पालसरि फादार्स नेमखौ होदो मादार्स नेम होदो बेनिफ्राय मेरिड आनमेरिडखौ होदो बेनिफ्राय नेसनेलिटिखौ नोंथांमोना होबानो जाबाय रिलिजनखौबो होदो बेनिफ्राय नोंथांमोननि कास्टखौबो सेलेक्ट खालामदो STP आव होदो देन बेनिफ्राय गाहायाव दङ एड्रेस दङ स' नोंथांमोना बे एड्रेसखौ होनांगोन बे एड्रेसाव थ' नोंथांमोननि हाउस नाम्बार बा स्ट्रिट बा लकेलिटिखौ होबानो जाबाय जायखिजाया बिनिफ्राय गामिखौ लिरदो भिलेजावहाय पस्ट अफिसखौ होदो पुलिस स्टेसन होदो डिस्ट्रिक्टखौ सेलेक्ट खालामदो नोंथांमोना बावहाय जास्ट सेलेक्ट खालामना जास्ट टाइप खालामना हो बेनिफ्राय स्टेटआथ' बावहाय जोंहा आसामखौ लिरनांगोन एन्ड पिन नाम्बारखौ नोंथांमोना लिरना होदो देन बेनिफ्राय जुदि प्रेजेन्टजों पारमानेन्ट जुदि सेम एड्रेस बा बावहाय क्लिक खालामबानो एड्रेसा गोजौनि गाहायाव फैजोबगोन आरो अके देन बेनिफ्राय नोंथांमोना एक्स सार्भिसमेन नामा बावहाय येस नो बेखौ होबानो जाबाय देन बेनिफ्राय डिटेल्स अफ एग्जाम सेन्टार थ' एग्जाम सेन्टारखौ नोंथांमोना जन 1 जन 2 बेखौ सेलेक्ट खालामनांगोन बेनिफ्राय नोंथांमोना जन 2 बेनिफ्राय जन 3 बिदि टाइपनि नोंथांमोना सेलेक्टखौ खालामनांगोन आरो बाथ्रा जाबाय नै जन 1 आव बबे दङ नोंथांमोना बबेयाव माने एग्जामखौ होनो गोसो दङ बेखौ नोंथांमोना होबानो जाबाय दा हमना ला दा नायबानो जाबाय नै जुदि बिटिसिना नोंथांमोना जन 2 आव बेखौ सेलेक्ट खालामनांगोन माने सेन्टार 1 आव जन 2 होबानो जाबाय बेनिफ्राय बाखिखौ नोंथांमोना मिलायबानो जाबाय देन बेनिफ्राय नेक्स्टआव नोंथांमोननि बेनो जाबाय एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज नाम्बारखौ कम्पालसरि नांथारगोन आरो बेनिफ्राय नोंथांमोना एक्सचेन्जखौ बहा रेजिस्टार खालामदोंमोन डिस्ट्रिक्टखौ नोंथांमोना बावहाय सेलेक्ट खालामना होबानो जाबाय माने लिरनानै होबानो जाबाय बबे अफिसाव खालामदोंमोन दे देन बेनिफ्राय डिसेबिलिटि बेहाय नोंथांमोना न' होबानो जाबाय येस बा येस न' बा न' नोंथांमोना बेखौ होनो हागोन स' दानिया जोङो नेक्स्ट अपसनाव क्लिक खालामबावदो नेक्स्टआव क्लिक खालामनाय लोगो लोगो दा नेक्स्टआव क्लिक खालामनाय लोगो लोगो नोंथांमोननि दानिया फैबाय क्वालिफिकेसन डिटेल्सखौ नोंथांमोना होनांगोन दा बेखायनो कर्स नेमखौहाय नोंथांमोना क्लास 10 आवहाय बेयाव सेलेक्ट खालामबा मा मोनगोन बेनो जाबाय मेट्रिक बे डाइरेक्ट फैखागोन बेनिफ्राय बर्डआ जाबाय जोंहा सेबा सेबाखौ होबानो जाबाय इयार अफ पासिंखौ होदो बेनिफ्राय पार्सेन्टखौ नोंथांमोना बाव होदो थिग बेबादिनो हायार सेकेन्डारिखौबो होदो बेनिफ्राय सेम नोंथांमोना बेखौ रोंखागोन थ' बेखिनिखौ रोंखागोन देन बेनिफ्राय डिग्रिखौबो नोंथांमोना ग्रेजुवेटखौ होनांगोन बेखिनिखौ बुंबाय थ' नोंथांमोना मिथिबाय दानिया लास्टआव कर्स नोंथांमोननि कम्पिउटार सार्टिफिकेटआ बेखौ
नोंथांमोना बेयाव सेलेक्ट खालामनांगोन जेरै एग्जाम्पल जों सेलेक्ट खालामबाय देन बेनिफ्राय नोंथांमोननि सेन्टारा बहा लादोंमोन बेखौ होबानो जाबाय देन बेनिफ्राय 6 months बा 6 months 1 year बा 1 year बेखौ होबानो जाबाय बेनिफ्राय इयार अफ पासिंखौ होनानै नोंथांमोना मा खालामनांगोन दाना जेनोखि केपसा कड थायो बेखौ जेरै दं ओरै होनानै साबमिट एन्ड नेक्स्टआव थांनाय लोगो लोगो डकुमेन्ट्सखौ नोंथांमोना आपल'ड खालामनांगोन बेयाव नोंथांमोननि फट' आपल'ड खालामनांगोन सिगनेचारखौ आपल'ड खालामनांगोन बेनिफ्राय एज प्रुफआ जाहैबाय नोंथांमोननि एडमिट मेट्रिकनि एबा बार्थ सार्टिफिकेट एनि वान जागोन बेनिफ्राय HSLC खौ नोंथांमोना सार्टिफिकेट पासनिया बेखौ आपल'ड खालामनांगोन HS पासनिखौ आपल'ड खालामनांगोन अके मार्कशिट जा एबा सार्टिफिकेट जा सोलिगोन बे जेबो नङा बेनिफ्राय डिग्री मार्कशिट नोंथांमोना आपल'ड खालामनांगोन आरो डिग्री सार्टिफिकेट आपल'ड खालामथारनांगोन एन्ड लास्टआव नोंथांमोना कम्पिउटार सार्टिफिकेट बेखौ आपल'ड खालामनांगोन बेनिफ्राय नोंथांमोननि रिजार्भेसन सार्टिफिकेट एबा कास्ट सार्टिफिकेट बेखौ आपल'ड खालामनांगोन PRC होननाय लोगो लोगो भटार कार्ड आधार कार्ड बेनो जायो नोंथांमोना PRC दंबा मोजां गैयाबाबो जेबो नङा डमिसाइल दंबाबो जागोन आरो आधार कार्ड दंबाबो बियो जागोन आरो एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज थाबाबो बियो जागोन देन बेनिफ्राय लास्ट बेनो नोंथांमोना बेखौ खेबसेखौ होनानै नेक्स्टआव लांनाय लोगो लोगोनो नोंथांमोना फाइनाल साबमिट मोनगोन आरो फाइनाल साबमिट खालामनाय लोगो लोगो नोंथांमोना फाइनाल एप्लाइ जासिगोन आरो अके दा बेखिनियानो जोबोद इजि प्रसेस नोंथांमोना जाहाथे बेखौ आपल'ड खालामनो हायो